खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायना लानाय जाबाय। दिनै नोंथांमोननो दिनैनि जे जानो गोनां बेलगुरि दख'रानि लोगो लाज्लायनाय बे हाबाफारि गासै जे 109थि लोगो लाज्लायनाय बेलगुरि दख'रानि जे हाबाफारि जानो गोनां ग्राउन्डखौ नोंथांमोननो खिन्थानो लादों। नोंथांमोना नायलांबाय थादो। नायदो लोगोफोर, दिनैनि बे जानो गोनांनि मावफारिनि जे चार्ज बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। बिमानि गोदै रावजों जोंनि बे हारिमुजों जिसु नोंखौ जों सिबियो। बिमानि गोदै रावजों जोंनि बे हारिमुजों जिसु नोंखौ जों सिबियो। उदांस्रि नोंनि आखायाव जानाय नोंनो होनांगोन। हारि माहारिखौ नोंनो फोजौवो। जोंनि हारिखौबो अनसायनो नोङो।